सनाथि आगैखौ अबाव नागिरना मोनबावनो दिनैबो नागिरनो थांदोंमोन गैया मोनासै लाइमोनमोनाबो न'आव फैला खोना आं फैनायखाय आं नुनाया सनाथि आगैयानो मारमोन आं फाग्ला नङाथ' बिसोरो आंखौ ओरैनो बुंबाय थादों सानदों आंखौ फाग्ला जादों सानदों बिसोरो आं फाग्ला जायाखै बिसोरसो फाग्ला फाग्लि जाजोब्बाय आं दा अबाव नागिरना मोनबावनो आगैखौ आं एबार सनाथि आगैखौ न'आव लाबोथारगोन नै थांबावनोसैसो आं नागिरनो सनाथि आगैखौ नागिरना मोनागौ लागै आं नागिरबायानो थागोन आं मोनथिगौ सनाथि आगैखौ बिसोरनो बेफोरबायदि खारनो होदों आंखौ नुबाथाय आरो आंबो बेमार जाबाय थानायाव सनाथि आगैखौ नायफैयासैना बेनिखायनो बिबो रागा जोंदों आंखौ सनाथि आगै नोंखौ आं अबाव नागिरबावनो एसेबां नागिरबाय नाथाय थेवब्लाबो आङो गसम जाना बुंदों नोंखौ नागिरनानै दिहुनथारगोन आं नोंखौ नागिरनानैबाबो लाबोथारगोन न'आव आरो नागिरबावनो थांनि र' आं नोंखौ मोनागौलागै आं दलद थाया बा राहुल जोंफोरनि हाबायाव नोंखौ एसेबां लिंहरबाय नाथाय नों फैयासै दे सरि दे नेरसोन भाई आं माने फैनो नागिरदोंमोन फैनोनो हायासैना एसे प्रब्लेमनि थाखाय फैनो हायासै आं थै नोंखौ थेवब्लाबो फैगोन होननासो सानदोंमोनलै आं फैनो हायाबाथ' फैगौमोनलै आं नेरसोन भाई ओमफ्राय बाजै खौरांफोरा मोजां ना मोजाङैनो दंथ'यो दे नोंहालाय दङ दे मोजांखौनो बुंनांसिगोन बाजै आयु हाबाब आंनि क्राश राहुलासो फैदों माथो ओमफ्राय मारियालाय अबावथ' गैया आइया हाबा जानो थांदों बा मालाय ओमफ्राय आंखौ खबर लालायाखै आरो राहुल आदाया नोंखौ बावनासो दंमोन आं मा खौरां नोंनिया सनिया नोंखौ दिनै नुबाय मोजां आंनियाबो खौराङा थां मोस्रोम साहा फुदुंहैथां औ र' फुदुंहैनि दे होमबा जिरायथ' दे जागोन दे बाजै दे जिराय ओमफ्राय राहुल न'आव गासिबो मोजाङै दंजोबोबा औ दंथ'यो दे थाङा मानो मालाबा माथो थांथारा थांगोन र' नोमबाजिजो थांगोन मालाबा आंबो थांगोन दे नोंसानाव राहुल मानो आंखौ लिंथारा नोंसानाव राहुल बेलाय आदा होनना बुंनो हाया नामा सरि बे जेबो नङा दे बुंफ्लांबाय आरो राहुल भाई जिरायथ'नाय आंखौ माबा लेट्रिनसो ओंखारबायलै दौ थां राहुल नोंनिया गार्लफ्रेन्डफोरनिया मा खौरां गार्लफ्रेन्ड गैया आंनिया नंमारगौ नोंना गार्लफ्रेन्ड गैमारा मा जाखो मानो सिखारखौ नोंलाय जेबो नङा जिरायना मानो सिखारखौ नों मानो आंजों रायज्लायनो नागिरथारा राहुल मा बिफोरो आयु हाबाब आंलाय मा खालामखो मा आखायाव दांनायखौ नोङो गाज्रि मोनदों नामा आंथ' नोंखौ बिदा साननासो दांदोंना नों बेखौनो गाज्रि मोनबाय आरो मोनाखै दे होमबा मोनाखैबा जिरायना जिरायदो बा मालाय राहुल आदा नोंना खावलाया मा एसेबां मोजां सिल सिल आरो खानाया वाव नोंखौ माबा आङो करियानफोर रखमसो नुयो आं नोंखौ मानोबा हेन्डसाम नुसोयोहाय हेन्डसामथ' नुखायोआनो ओमफ्राय नोंखौ जा स्टाइलिशबो नुखायो बोरैबा हट नुखायो थेंक इउ बाख्नायनायनि थाखाय आया लाजिसोबाय मालायबा सिख्ला मानसियासो लाजियो सेंग्रा मानसिया बेफोरबायदि लाजियो सोरबा राहुला मानो एसेबां हेन्डसाम सेक्सि हट खालै राहुलनि खाथियाव थाबाथाय बिखा बिख्लो गासैबो मावग्लुंजोबखायो रखर आया अबाव थांजोबखो बिसोरलाय माबा खिनो हासुनो थांदों बिसोरो सासेया खिनो थांदों ओमफ्राय सासेया हासुनो थांदों आयु आंना साहायानो गुसु जाजोबसिगोन माथो रौनाय आङो लिंना लाबोनि खिनो हासुनो थांनाय मानसिफोरखौनो लिंनो थांनो नागिरदों नोङो फैगोन दे मालाय हासुखांबा खिखांबा फैगोन मालाय रौनाय थेवब्लाबो आङो ससे नायैनि आयु माबायसि मानसि बेलाय आंना माथो साहायानो गुसु जाजोबसिगोन बे सनियाया आंखौ मानो दिनै बेफोरबायदि खालामदों आंसो लाजिनाय मोनदोंलै नेरसोननि बिनानावखायसो बासिबाय नोङो नङाबा गुबुन जानाय मोनबा सोबागौमोन आं नोंखौ दिनै लाजिया होमबा बियो सासे सिख्ला मानसि जानानै खानाय दांनाय फिन्दा दांनाय थै आंसो लाजिनाय मोनबायलै आं बाराबा दानो थांगोन दा आरो बिदानि थाखायसो आं थाबाय दङ नङाबा मालाबानो ब्लडखामोन बिदाया एसेबां मोजां बिनानावालाय मा एसे थंगालि आं सनियाखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै नुनायावथ' बेसेबा आब्रि नुखायो नाथाय बेसेबा थंगालिखा मानसियानो ओइ नों बेयावसो दंफैयो होमबा थुदो साहा लोंहैनोसै साहा जाबायनो नोंखौ आं साहासो लोंनो लिंफैदों राहुल आदा
फाग्लाया जा रखम लाजिखायो आंखौनो एसेबां हेन्डसाम एसेबां हट सेंग्रायानो लाजियो सोरबा थांनि र' बेजों साहा लोंफाहैनोसै आङो बे आलुखौ एवनानै जेबो एवथ'ला दिनै आलु भाजाजोंनो ओंखाम जानोसै हेलौ ओइ नों दहाय फन खालामनायमोन आं मबाइलखौ लायाखैमोन बिसिनायावसो दोनबोदोंमोन नोंहासो मबाइलखौ मानो बिसिनायाव गारबोनायमोन आं मबाइलखौ लाबथिंबाय थानो बायोलै बेनिखायनो बिसिनायाव गारबोदोंमोन माथो खालामदों सना नोंसानाव थांगासिनो र' माथो फैगोन होननानै दाबो फैयाखै बे गांजेमा गोसोम रानिया लोमजानानै दङमोनलै बिबो थांफायोनो जोंफोरजों दा लांफायाबाबो गाज्रि मोनगोन ना गथ'आ दे गासिबो ज' फैबानो जाबाय बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुथाराखैबो बेसेबा नायनो लुबैना दं आं नोंखौ सना लुबैनायालाय आंबो लुबैदों र' नोंखौ नायनो सना थांगोन र' गाबोन नङाबा समफोर थांगोन दे फैबानो जाबाय सोर फन हरबाय थादों आंखौ बुंदों नामा नोंखौ बुङाखै आंनियावसो सोरनिबा फन फैगासिनो गोदान नाम्बार सोरबा रं नाम्बारफोर नांबाय बायदों खोना सना रं नाम्बार नांबाबो रायज्लायबाय थानाङा दे आयौ आंलाय रं नाम्बार मानसिफोरजों मानो रायज्लायबाय थानो ओरैनो बुंदोंलै सना ओरैनो बुंगोनसो मायाबा ओरैनो बुंमारदोंलै सना है हरबाय थाबायलै दे रिसिभ खालाम होमबालाय र' खामनि र' हेलौ सोरो मा जेबो बुङा हेलौ जेबो खोनायाखै आङो सोरो मानो जेबो बुङा आब' आं मोस्रोम मा दिनैसो गोसोखांदों जोंफोरखौ नोङो एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो नोङो आंखौ फन खालामदों नोङो हौवा मोननायखाय जोंफोरखौ बावलांजोब्बाय बिदि नङालै आब' आं नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो मानो बिदि बुङो नोङो जुदि जोंफोरखौ गोसोखांनाय मोनबा नोङो जोंफोरखौ फनखौनो खालामबाय थागौमोन फनखौनो खालामाराखै आसुरित दिनैसो मानो फन खालामाखैमोन नोङो जोंफोरखौ हो बुंनाय आब' आं नोंजों रायजानो गिनानै फन खालामाखैमोन दिनै गियाखै आं नोंखौ दिनैबो रायगोन राय आब' आंखौ जेमान रायो रायबानो जाबाय मानो होनबा आं नोंसोरखौ गारना फैबाय आब' आं हाबा जाबाय नेरसोनजों हाबा जाबाय आङो नुदों लाइमोनाबो नुदों हाबा जालायलांबायनो थेवब्लाबो जोंफोरखौ खबर होलायाखै आब'मोन आंखौ निमाहा होबानो जाबाय आं रायजानो गिनासो नोंसोरनो खबर होआसै मानो मोस्रोम जोंफोरलाय मानो रायनो मोस्रोम आगै हाबा खालिथ' जोंफोरखौ खेबसे खबर होनांगौमोन ना हौवानिफ्राय बोखाना लाबजानो गिदोंमोन बे बेनिखायनो खबर होआसै बिदि नङा आं माने खिन्थानो सानदोंमोन नोंसोर आरो आंखौ रायगोन होननानै बियो माबा खोथा जाबाय नामा रायजानो गिनानै खिन्थायाखै होननाया मानिनांगोन बे मोस्रोमबा जोंफोरखौसो बेसेबा रायोमोन माथो फन रायज्लायनो नुबाथाय दालाय नोंलाय माथो जोंफोरनि सिगांसो खारबाय हौवाजों दे दाबो जेबो नङा दे मोस्रोम आगै हाबाया जाबायानो बालाय मोजाङै संसार जालांबानो जाबाय आरो दोन रागासो जोंसोबाय आं दा लाइमोनाबो नायनाय एसेबां गाज्रि गथ'मार हाबा जालांबाय थेवब्लाबो जोंफोरखौ खेबसेबो खबर हरमारासैलै आसुरितसो रागासो जोंनो ओंखारसोबाय आं थाङाबो आं बिसानि न'आव सानसेबो थाङा आं दे जालांबाय आरो आगै बारा बुजिनो हानायबो जाथ'वाखैना बियो हाबाखौबा हले जानो हादों जोंफोरखौसो खोब रायग्राया दा गावगासो सिगां हाबा जाहैबाय मोनायाव मोननाय रखम बोरैबा मोनसोबाय आङो नंमारगौ दे आं एसेबां गाज्रि आं हाबा जालायलांबाय थेवब्लाबो आब'मोननो खबर होआसै खेबसेबो आंखौ रागा जोंना मा जानो देनाय आं दुखु मोनसोबाय दे आब'मोनखौ आं मानो खेबसेबो खबर होआसै हाबा खालिथ' खबर होनो हायोमोन आङो बा हाबानि सिगां खालि आं हाबा जाबाय होननानै बा हाबा जासिगोन होननानै आब' आंखौ साबायसि रागा जोंखादों मोजाङै रायज्लायनानै थायाखै आंखौ गिजायोबा नुबाबो माथोखौनो होला खोना नोंहालाय मानो गाबलायखो आरो बिबारि आब'जों रायज्लायबायना बिबारि आब'जों रायज्लायनायखायनोथ' आं गाबनो ओंखारदों आब'आ आंखौ रायदोंसो मोजाङै रायज्लायाखै आङो हाबा खालिबो खबर होआसैना आं हाबा जाबाय होननानै बेनिखायनो आब'आ आंखौ माथोखौनो होनाय नंला खोना
होगोन दे मानो होआ जानो आब'आ एसेबां गाज्रि मानसि नङा दे माथो होलायि रागायाथ' जोंखागोन देनाय जोंबो खेबसेबो खबर होआसै बेखायनो आं फन खालामनानै खिन्थाहरनो नागिरदोंमोन ना गावगायानो बादा होबाय बेनिखायनो आंबो आरो खालामासै तुरि नेरसोन आंनो गाज्रि आंनो पापि मानो खिन्थायासै आंबो आरो खिन्थानो सानदोंमोन रायजानो गिनानैनो खिन्थायासै आङो थेवब्लाबो आं खिन्थानांगौमोन दा आब'आ आंखौ गाज्रि मोनबायनो आंखौ माथो होमानाय नंलालै देरसोन फनखौबो दानना होलायदों आङो एसेबां मोजाङै रायज्लायनो नागिरबाय नाथाय बियो रागा जोंनानै दानना होदों गाबनाङालै सना नोङो गाबबाथाय आंबो बोरैबा मोनो मानो माथो होआ जानो आब'आलाय माथो होगोन दे दा रागा जोंना दंथ'यो नालाय रागाया थामिबा माथो होगोन आरो मानो रागा जोङा जानो देनाय जोंथो आंनो गाज्रि मानो खबर होआसै दे जाबाय गाबनांला उन्दुदो उन्दुनो ओंखाराखै नामा ओंखारदोंमोन नाथाय आब'जों रायज्लायनानै गैला जाबाय उन्दुनो ओंखारनाया दे उन्दु दसे रेस्ट लाथ' सानसेया खामानि मावबाय थायो नोङो दे उन्दु दसे